जय मसीह होननानै साफ्रोमखौबो खुलुमहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो भिडिअखौ एबा रादाबखौ नोंथांमोननो दिन्थिनि सिगाङावनो एबा बुङैनि सिगाङावनो फंनैसो बाथ्राखौ बुंग्रोनो हास्थायदों। आंनि भिडिअखौ गोबां मानसिफोरा नायगासिनो दङ। जों ख्रिस्टियान जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि अनगायैबो हयथ' गुबुन फोथायनायनि सुबुंफोराबो नायो। दा बेखिनियावनो बुंनो हास्थायदों, आंनि जिथु भिडिअ आपल'ड खालामनाय बे गासैबो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय आरो बाइबेलजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरासो फैयो आरो बे गासै बाथ्राफोरा ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय, ख्रिस्टियान सुबुंफोरखौ बाइबेलनि बायदि जिउ खुंनो थाखायसो आङो फोरोंनाय जायो एबा बुंनाय जायो जे बावनानै थानायफोरखौ गोसोखांहोफिननाय जायो। गुबुन धोरोमनि सुबुंफोरनि थाखाय बे भिडिअ चेनेला एबा आंनि बे चेनेला नङा। नाथाय बेनि अनगायैबो नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला बे आलादा बाथ्रा, नोंथांमोना नायनो हागोन। नाथाय गासैबो बाथ्राफोरा साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखायल'सो, गुबुन धोरोमनि मानसिफोरनि थाखाय नङा। आरो बेखौ नायनानै नोंथांनि गोसोआव जुदि दुखु मोनोब्ला नोंथाङा नायनो नाङा। मानोना आङो जि बाथ्राफोरखौ लाबोयो गासैबो बाथ्राफोरानो बाइबेलजों सोमोन्दो थानाय आरो जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा जेन बाइबेलनि बुंनाय बायदि जों जेन जिउ खुंनो हायो, मोजां जालांनो हायो, बे थांखिखौ लानानैसो मोनफ्रोमबो भिडिअखौ लानानै फैनाय जायो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनि जिथु रादाब लाबोनाय बे रादाबखौ नोंथांमोना दिन्थिनो हास्थायदों। नोंथांमोना नायदो, बे रादाबानो जादों सासे पास्टरखौ गासै 450 जन सुबुंफोरखौ कनभार्ट खालामहोनायनि केसाव हमदों। इएस, अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना मोजाङै खोनादों। बे जाहैबाय मा, गासै 450 सुबुंखौ धोरोम सोलायहोनायनि मोनसे केसाव खोख्लैनानै हमहोबाय। दा बेवहाय नोंथांमोना बे रादाबखौ मोजाङै नायदो आरो नोंथांमोना जेब्ला मोजाङै नायगोन गासै बाथ्राफोरखौबो बुजिलांगोन। आं बुंहैफिनलायनांगौनि बाथ्रा गैया। अब्लाबो जोबनाय फारसे डिटेल्सै बिथांनि मुङा मा, बियो बबेनि आरो बे बबे रायजोआव जादोंमोन, माब्ला जादोंमोन, बेफोर गासै जाथायफोरखौ नोंथांमोननो डिटेल्सै मोनफा मोनफा बुंहैगोन। दा बेवहाय जोबनायसिम आंजों लोगोसे थाफागोन। दे अब्ला नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिग्रोनोसै, नोंथांमोना नायग्रोदो। राजस्थान का अनूपगढ़ इलाका, यहां धर्म परिवर्तन का सनसनीखेज केस सामने आया है। यहां एक पादरी पर आरोप है कि उसने पिछले कुछ सालों में करीब 450 लोगों का धर्म परिवर्तन कराकर उन्हें ईसाई बना दिया। यह पादरी पुलिस के जाल में तब फंस गया जब इसने शादी कराने के नाम पर एक लोकल शख्स उसका धर्म परिवर्तन करा दिया। पुलिस ने आरोपी पादरी और उसके साथियों के खिलाफ अब केस भी दर्ज कर लिया है। कराने के आरोप में एक पादरी और उसके साथियों को गिरफ्तार किया है। पादरी पर करीब 450 लोगों का धर्म परिवर्तन कराने का आरोप है। पुलिस ने कार्रवाई संदीप कुमार नाम के एक शख्स की शिकायत पर की। संदीप की शादी लंबे वक्त से नहीं हो रही थी। इसी परेशानी में वो अपने परिचित आर्यन और उसके पिता विनोद से संपर्क में आया। दोनों ने संदीप को पादरी पॉलस बारजो से मिलवाया और भरोसा दिलवाया कि उसकी शादी करवा दी जाएगी। लेकिन शादी का लालच देकर संदीप को बहला फुसला कर धर्म परिवर्तन करा दिया गया। पीड़ित के मुताबिक उसके ताबीज और रक्षा सूत्र को तोड़वाकर पानी में फेंक दिया गया और कहा गया कि वो अब हिंदू नहीं है बल्कि ईसाई हो चुका है। और मैं प्रिंस ऑटो पार्ट्स पे बाइक का सामान लेने गया था और वहाँ पे प्रिंस और आर्यन और विनोद उसके पापा बैठे थे। तो वो मेरे पहले से जानकार है और वो मेरे को परिवार से संबंधित बातें करने लगे और कह रहे हैं भी तेरी शादी नहीं हो रही तो हम तेरी शादी करवा देंगे। और उन्होंने मेरे को पॉलस बारजो नामक व्यक्ति से मिलवाया जो ईसाईकरण करता है मेरा। और वो मेरे को नहर पे लेके गया और उसने मेरे सर पर हाथ रखकर और नहर में डुबकियां लगवाई और उन्होंने मेरा ईसाईकरण कर दिया। अब वो कह रहे हैं भी आप ईसाई हो गए हो और साथ में और भी लोगों का आप ईसाईकरण करवाओ हमारे साथ। इस मामले में गिरफ्तार पादरी पॉलस बारजो झारखंड का रहने वाला है और फ्रेंड्स मिशनरी प्रेयर बैंड नाम की ईसाई मिशनरी संस्था में बतौर एजेंट काम करता है। उसकी तनख्वाह 9,000 रुपए प्रति माह है। पूछताछ में पता चला है कि बारजो को हर महीने 20 लोगों का धर्म परिवर्तन कराने का टारगेट दिया जाता था। 2008 से 2025 तक बारजो अनूपगढ़ और सीमावर्ती इलाकों में एक्टिव था और अब तक करीब 450 लोगों का धर्म परिवर्तन करा चुका है। ईसाई मिशनरी एजेंट पॉलस बारजो के घर से मिले दर्जनों फाइल और अन्य दस्तावेजों के आधार पर उन लोगों की जानकारी
निकलकर सामने आई है, जिनके द्वारा धर्म परिवर्तन या तो किया जा चुका है या धर्म परिवर्तन की क्रिया में वे संलिप्त रहे हैं, जिनकी संख्या लगभग 450 बताई जा रही है। फिलहाल श्री गंगानगर के अनूपगढ़ से धर्म परिवर्तन करने का सनसनीखेज मामला सामने आने के बाद में जहां एक और धार्मिक और हिंदूवादी संगठन के लोगों में खासा आक्रोश है, तो वहीं पुलिस के द्वारा भी पूरे मामले की गहनता से पड़ताल शुरू कर दी गई है। पुलिस को उसके पास से कई रजिस्टर भी मिले हैं, जिनमें धर्म परिवर्तन कर चुके लोगों का डाटा दर्ज है। कल हमारे पास एक पीड़ित ने इस संबंध में लिखित में कंप्लेंट दी थी, जिसपे हमने तुरंत BNS की धाराओं में प्रकरण दर्ज करके और अनुसंधान शुरू कर दिया है। अनुसंधान में हम जो आप अभी बता रहे हैं फैक्ट्स की, पहले कितने लोगों के साथ इस तरह की घटना हुई है उसको भी लेंगे, और साथ में हम ये भी प्रयास करेंगे कि अनुसंधान में सभी जो रिकॉर्ड है कि उनके पास फाइनेंस कहाँ से आया, उस फाइनेंस को ये किस रूप में प्रयोग करते थे, वो भी सब चीज़ें हम रिकॉर्ड पे लेकर अनुसंधान गहनता से किया जाएगा। अनूपगढ़ के इस खुलासे के बाद हिंदू संगठनों ने कड़ा विरोध जताया। संगठनों का आरोप है कि मिशनरी संस्थाएं कभी बीमारी ठीक करने का लालच देकर तो कभी शादी या पैसों के लालच में लोगों का जबरन धर्म परिवर्तन कराती हैं। दुखी बीमारी उनको कन्वर्ट जाते हैं और उनको समझाते हैं प्रभु के बारे में, और उसके बाद उनको अच्छा लगता है तो अपने वो लोग कन्वर्ट हो जाते हैं। किसमें कन्वर्ट हो जाते हैं? मसीह में, क्रिश्चियन में। हाँ। अनूपगढ़ में कितने लोगों का धर्म परिवर्तन करवा चुके हैं? 400 लोगों का। ये घटना ऐसे समय में सामने आई है जब हाल ही में राजस्थान विधानसभा ने जबरन धर्म परिवर्तन के खिलाफ कड़ा कानून पारित किया है। आज जब पकड़ में आया है तो ये मैं मानता हूँ कि इसकी जब जांच होगी तो जांच में ये दूध का दूध और पानी का पानी होगा कि ये संस्थाएं कहाँ से संचालित हैं, कौन इनको फंडिंग करता है, किन लोगों का संरक्षण इनको मिला हुआ है, और ये किस आधार पे यहाँ पर धर्म परिवर्तन कराने का धंधा चला रहे हैं, जिस पर कार्रवाई होनी चाहिए। मैं मानता हूँ कि ये कानून आने के बाद में ये चीज़ें बंद हो जाएगी और अब धीरे धीरे इस प्रकार की संस्थाएं एक्सपोज होगी, उनके ऊपर कार्रवाई होगी और नियम कायदा जो कानून कहता है उसके आधार पर इनको सजा भी होगी। पुलिस इस मामले की गहराई से जांच कर रही है और उन पीड़ितों का पता लगाने में जुटी है जिनका इस पादरी और उसकी संस्था द्वारा धर्म परिवर्तन कराया गया है। राजस्थान सरकार के नए धर्म परिवर्तन कानून के मुताबिक ऐसे अपराध पर संस्था का रजिस्ट्रेशन रद्द होने से लेकर 50 लाख रुपए तक का जुर्माना और आजीवन कारावास की सजा का प्रावधान है। जयपुर से भवानी सिंह के साथ अशोक कुमार शर्मा, श्री गंगानगर। अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना थारैनो भिडिअ क्लिपखौ मोजाङै नायबाय एबा रादाबखौ मोजाङै नायदों। बेयाव मा बाथ्राफोरखौ बुंदों, माबायदि जाथाय जादों, थारैनो मा केसाव हमदों, नोंथांमोना थारैनो हमदां हाजोबखाबाय। जि जाथाया जादों बे जाहैबाय राजस्थाननि अनूपगढ़ होननाय जायगानि जाथाय। यस, राजस्थानाव जानाय मोनसे जाथाय आरो बे अनूपगढ़ होननायाव। आरो बेयाव जाय सुबुंखौ पास्टरखौ हमदों बिथांनि मुङानो जाहैबाय पाउलुस बर्जा होननाय। यस, पाउलुस बर्जा पास्टरनि मुङा। आरो जाया दायनिगिरि खोख्लैदों बिथांनि मुङानो जादों जाहैबाय सन्दीप कुमार। आरो अनजाग्रा नायगिरिफोर, जाय पास्टरखौ हमनाय जादों, जाय पास्टरनि मुङानो जाहैबाय पाउलुस बर्जा आरो बिथांनि जिथु गुदि थागिबि एबा गिबि थागिबि जेरावनो बिथाङा थायो, बिथांनि जोनोम जायगा बे जाहैबाय झारखन्डनि। बिथाङा झारखन्डनि आरो झारखन्डनिफ्राय बिथाङा राजस्थानाव थांनानै इसोरनि खामानिखौ मावहैदों सासे पास्टर हिसाबै। आरो बिथाङा मावदों जाहैबाय फ्रान्स मिशनारि हिसाबै, फ्रान्सनि सासे मिशनारि हिसाबै खामानि मावदों। आरो बिथांमोननि जिथु खामानि मावनायनि जिथु हान्जानि मुं, जि NGOनि मुं, बे जाहैबाय प्रेयार बेन होननाय। बे प्रेयार बेनाव बिथाङा खामानि मावदों आरो बिथांमोननिनो आन्दाराव जानानै सासे पास्टरनि खामानिखौ मावदों, सासे इभान्जेलिस्ट मिशनारिनि खामानिखौ बिथाङा मावदों। गासै जाथाय जानाय एबा बदनाम जानायनि जाहोना मा? बे जाहैबाय सन्दीप कुमारनि थाखाय जाबोदों। सन्दीप कुमारा नोंथांमोना बे भिडिअ अलरेडि नुनो मोनगासिनो दङ जे सासे सेंग्रा जाया हमनानै ला बैसो लानानै 30-35 बेफोरबायदि जानो हागौ। अनुमान जेब्ला सावगारियाव नायो एबा भिडिअ नायो जों नुनो मोनो जे अनुमान प्राय 30निफ्राय 35खौ हमनानै लाजायो। बिथाङा गोबाव समनिफ्राय माने हाबा जानो थाखाय नाजागासिनो दङ, हाबा जानो थाखाय सानबाय थादों, नाथाय हाबा जानो थाखाय मोनाखै। बेबायदि मोनसे बाथ्राखौ जों रादाबाव मोननो हादों। बिनि थाखाय बिथाङा नाजागासिनो, हयथ' अनेक मानसिजों रायज्लायगासिनो दङ, नाथाय बे गासैबो फाव फान्दायनाय बाथ्राफोरबो जानो हागौ।
आरो बिथाङा बेबायदिनो बे पास्टरनिसिम सहैबाय पौलुस बरजानिसिम आरो बिथांखौ बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्माबो होनाय जाबाय गासै नेमखान्थि बायदि बिथांखौ जिसु ख्रिस्ट'निसिम लानानै फैबाय बिनि उननि जाथाया जेबो गैलिया बिनि उननि जाथायखौ बिथांमोना बेयाव बुङाखै नाथाय बैसिम बाथ्राखौ बुंनानै एबा बैसिम बाथ्राखौ खोन्थानानै बिखौ हमहोबाय आरो मा बुंदों बेयाव जे सन्दीप कुमारा जेब्ला बाप्तिस्म लाखांबाय जिसु ख्रिस्ट'नि गासै नेमखान्थिफोरखौ लानानै सासे ख्रिस्टियान जाबाय आरो बैखौ जायआ ख्रिस्टियान खालामदों जायया जिसु ख्रिस्ट'नियाव लानानै फैदों बिथाङा मा बुंदों होननानै बुंदों बेयाव रादाबाव बेयाव बुंदों जाहैबाय जेरै जोङो नोंखौ लानानै फैबाय ख्रिस्टियान खालामबाय नोंबो ख्रिस्टियान खालामहैदो होननानै बेबायदि फोरोंदों जाहैबाय बिदि बाथ्राफोरखौ बुंदों दा बेफोरबायदि केसाव दा पास्टर पौलुस बरजा आरो बेजों लोगोसे सासे व्यक्तिखौ हमबाय बिथांमोनखौ दायो जेलाव दोनबाय आरो बे जाथाया जादोंमोन जाहैबाय नैबे थांनाय सप्तानि बाथ्रा प्राय बुधबार बृहस्पतिबारनि गेजेराव बेबायदि बुधबार बृहस्पतिबाराव जानाय जाथाय दा अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ मोननानै बेसेबां सैथो बेसेबां असैथो नोंथांमोना सानदों नोंथांमोना मोनथिगौ बेयाव जाबायदि बाथ्राफोरखौ बाहायदों 450 जन सुबुंफोरखौ कनभार्ट खालामनायनि केस खोख्लैदों बायदि रोखोमनि केसफोरखौ खोख्लैदों बेफोर गासै बाथ्राफोरा बेसेबां सैथो नोंथांमोना गावनो मोनथिगौ दा बे रादाबखौ लाबोनायनि जाहोना आंनि जाहोना बेनो जों जेन बयबो मोनथिनानै थायो ख्रिस्टियानफोरनि सायाव मा जागासिनो दङ बहा मा पास्टर हमदों सोर सुबुंखौ हमदों माबायदि खामानि मावदों सरकारा मा मावदों दिनै हादराव गोबां रोखोमनि गाज्रि खामानि मावग्राफोर दङ गेंरेप खालामग्राफोर दङ हाथियार साप्लाइफोर खालामग्राफोर दङ बायदि रोखोमनि गुन्डाफोर दङ डाकाइतफोर दङ सिखाव मावग्राफोर दङ बेफोरबायदिखौ हमनायनि बाथ्राखौ आलादा बाथ्रा नाथाय दिनै इसोरनि खामानि मावग्रा सुबुंफोरखौबो हमगासिनो दङ जों बे रादाबनि गेजेरजों बेखौ मोनथिदों दुखुनि समा फैयाखैनो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राया फैयाखैनो नोंसोरो आंनि मुङै गथायजागोन आंनि मुङै हमजागोन आंनि मुङै साजा होजागोन आंनि मुङै खुदै मुजुजागोन होननाय बाथ्राफोरा फैयाखैनो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राया सैथो जाफैबाय बाइबेलाव जेसेबांखिनि बाथ्राफोरा बुंनानै दोनजादों भबिष्यतबाणी होनानै दोनजादों जिसु ख्रिस्ट'जों बेफोर गासैबो जाबोगासिनो दङ दिनै जोङो नुगासिनो दङ जे ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबांनिख्रुइ गोबां अत्याचार जागासिनो दङ सरकारनिफ्राय बबेबा हानजानिफ्राय सोरबा सुबुंनिफ्राय बबेबा गामिनिफ्राय बबेबा समाजनिफ्राय बबेबा हारिनिफ्राय आलादा रोखोमनि पारसिकिउसनखौ मोनगासिनो दङ जेखिजाया अनजाग्रा नायगिरिफोर आर'जआव गोगोमै थादो आर'ज खालाम गुबुननि थाखायबो बे हादोरनि थाखाय आर'ज खालाम बे रायजोनि थाखाय आर'ज खालाम जेन जों सुख सान्थि इसोरखौ खुलुमनो सिबिनो हायो दे अब्ला नायगिरि नोंथांमोन दिनैनि रादाबखौ बेसेबां फोजोबलांनो हास्थायदों आरो नोंथांमोना बे रादाब क्लिपखौ नायनानै मा बुजिखो मा मोनथिखो बेसे सैथो बेसे असैथो नोंथांमोना कमेन्टआव मोनथिहोगोन आरो जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामदो आरो लाइक होनो दाबावसै थेंक इउ